खुलुमबाय दिनैनि एसएन निउसनि रादाबखौ फरायदों आं राहुल बर'आ। क'क्राझाराव लोरगे थियेटार ग्रुपनि बानजायनायाव आरो नेशनेल अफ ड्रामा थियेटारनि हेफाजाबाव खुंफुंनाय दान मोनसे गोलोम बोथोरनि गथ'सा थियेटार फोरोंथाय मावबादा हाबाफारिया गोजोनै गोजोन जोबलांबाय। उन्दै उन्दै लाइमोन हौवासा आरो हिन्जावसाफोरखौ सोलोंथाइजों लोगोसे उनफावथाय बिथिङावबो गोसो थुलुंगाखांहोनायनि थांखिजों लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव 2 जुलाइनिफ्राय 27 जुलाइ अक्ट'सिम सानजारां क्लाब टेङापारा क'क्राझार पद्मबिल मिलन क्लाब आफ्लागाव आरो बिजमुरि बासबारियाव खुंफुंनाय दान मोनसे गोलोम बोथोरनि गथ'सा थियेटार फोरोंथाय मावबादा हाबाफारिखौ रबिबाराव क'क्राझार कमार्स कलेजनि अडिट'रियाम नब्लाङाव फोजोबनाय जायो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै उन्दै उन्दै लाइमोन हौवासा हिन्जावसाफोरनि गेजेराव पन्चतन्त्रनि सल'बाथा बिजाबनि सिंह आरो सेसा थुनफावथायखौ केशव मोसाहारिनि दिथा होनायाव दिन्थिफुंनाय जायो। थाखो 10नि बर' आयदानि हाग्रामा दावबायनाय खोन्दोनि उनदाहा फावथायखौ दिदोम बसुमतारी आरो बानसिं बसुमतारी फोरोंथाय होनाय दिन्थिफुंनाय जायो आरो रन्जन नार्जारी लिरनाय आरो बिथोन होनाय गुदु अरननि दाखु थुनफावथाय लांदां गानखौ दिन्थिफुंनाय जायो। मख'नाय जायोदि रन्जन नार्जारी लिरनाय आरो बिथोन होनाय लांदां गाना जोबोद मुजिथाव आरो खबाब गोनां बेरखांदों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो उन्दै उन्दै सा 40 हौवासा हिन्जावसाफोरा। खौरांगिरिनि सिगाङाव लोरगि थियेटार ग्रुपनि गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार बसुमतारीआ बुङोदि उन्दै उन्दै लाइमोन हौवासा हिन्जावसाफोरखौ सोलोंथाइजों लोगोसे थुनफावथाय ड्रामा बिथिंजों लोगोसे हारिमु बिथिङाव थुलुंगाखां होनायनि थांखिजों गोलोम बोथोरनि फरायसालि थाखो बन्द समाव फोरोंथाय होनाय जायो मावबादाखौ खुंफुंनाय जादों होननानै बुङो। मख'बावनाय जायोदि लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव खुंफुंनाय दान मोनसे गोलोम बोथोरनि गथ'सा थियेटार फोरोंथाय मावबादा हाबाफारिखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों थुनलाइगिरि सोरजिगिरि जयश्री बर'। थारैनो गथ'सानि इयुन जिउनि थाखाय बेबायदि हाबाफारि लानाय लोरगि थियेटार ग्रुपनि बाख्नायथाव होननानै बुङो आरो इयुनावबो लोरगि थियेटार ग्रुप हानजाया बेबायदि हाबाफारिखौ मावफुंबाय थागोन होननानै मिजिंथिनाय फोरमायदों। बोसोरफ्रोमबो बेबायदिनो सामार केम्प आरो विन्टार केम्प लाबोबाय थानायाव आङो गुदिनिफ्रायनो दंफाबोयो होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जाद्राया। मानो होनोब्ला जेब्ला लोरगि थियेटार हान्जाखौ दानाय जादोंमोन बै समाव जोंबो इनभल्भ दंमोन आरो बे फार्स्ट वार्कशपआवनो जोंबो एज ए गार्जेन हिसाबै जोंबो मोनसे थुनफावथाय दिन्थिदोंमोन। बेयो डक्टर आदाराम बसुमतारी लिरनाय थुनफावथायमोन आरो दिनै जोंनि फिसाफोरा बेबायदि थुनफावथाय बादायाव बाहागो लानो मोननानै थारैनो जोङो जोबोद गोग्गाथाव बिमा बिफा होननानै जोंखौनो बाख्नायनानै लानो हानांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गथ'फ्रा बेनि गेजेरजों गोबां सोलोंथाइ दिनै सोलोंनानै मोनबाय। दिनै जाय थुनफावथायफोरखौ दिन्थिफुंनाय जादों सल'बाथा पन्चतन्त्रनि सल'बाथा बेनि अनगायैबो थाखो फरायाव थानाय माखासे लिरबिदांफोरखौ सल' महरै थुनफावथाय महरै दिन्थिफुंदों। बेनि गेजेरजों गथ'फोरा गोबां सोलोंथाइ मोननो हादों आरो बे सोलोंथाइफोरनि गेजेरजों गथ'फोरा गावसोरखौनो मोनसे सिगांनि आगानथिं दावखोलांनायनि मोनसे लामा होननानै संनानै लानो हादों आरो बिमा बिफायाबो बेनि गेजेरजों फिसाफोरनो बेखौ फोरोंथाय होनो हादों दि जेन थुनफावथायनि गेजेरजोंबो जिउआ मोनसे सोलोंथाइखौ लाबोनो हायो। नट अनलि थाखोनि फराय बिजाब बा थाखोआव लानाय बा फरायसालियाव लानाय माखासे हाबाफारिफोर बेनि अनगायैबो एक्सट्रा बेबायदि मोनसे कारिकुलारनि गेजेरजों सिगांथिं आवगायलांनायनि मोनसे लामाखौ संनानै लानो हायो होननानै बिमा बिफायाबो आरो फरायसाफोराबो बे सोलोंथाइखौ लानो हादों। बेनि थाखाय आं लोरगि थियेटार हान्जानि दैदेनगिरि बिथांमोननिसिम जोबोद साबायखर बावबाय आरो इयुनावबो बिथांमोना बेबायदिनो लामाखौ लाबाय थाथों आरो जोंनि बिमा बिफाफ्राबो गावनि फिसाफोरखौ बेबायदिनो मदद होलांबाय थाथों। बेबायदि फावथाय बादाफोराव हरनानै गोलोम बोथोरनि बन्द'आव ओरैनो न'आव थानानै टिभि नायस्लायस्लाय बा मबाइल गेमाव बेस्थ' लाखिस्लायस्लाय बेबायदि थुनफावथायफोराव बाहागो लाहोनानै बा गुबुन हाबाफारिफ्रावबो बाहागो लाहोनानै गथ'फोरखौ मोनसे जौगा थाखोनि मोनसे जिउ होगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो लोरगि थियेटार हान्जाया बेबायदिनो इयुनावबो माखासे जौगाफारि हाबा लाबावगोन होननानै आं मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसेया जाहैबाय सानजारां क्लाब टेङापारायाव आरो मोनसेया जाहैबाय पद्मबिल मिलन क्लाब पद्मबिल आफ्लागाव बेवहाय खालामनाय जादों। बे मोननैयावबो 40+ स्टुडेन्ट जादों। बेवहाय बांसिनानो बर' मिडियामनि जाजोबदों आरो नैबे टेङापारायाव जानाय
जि वार्कशप बेवहायबो 40+ जादों दा बिनि अनगायैबो जोंहा वार्कशप जाबावदोंमोन बाक्सायाव मोनसे गरेस्वराव खालायदोंमोन बे 20आव जोबदों बेखौ 7 साननि थाखायल' लानाय जादों आरो बे वार्कशपआव जोङो जोंनि नैबे क'क्राझाराव जानाय वार्कशपआव फोरोंगिरि महरै दंमोन जोंनि त्रिपुरा नेसनेल स्कुल अफ ड्रामा थाइवेंनिफ्राय पास आउट जानानै फैनाय बिथांमोन फोरोंगिरि दिदोम बसुमतारी आरो मानसिं बसुमतारी बिथाङा बाक्सा उदालबारिनि आरो पद्मबिलाव जानाय